खुलुमबाय रायजोफोर दायो आङो दंफैयो रङिया टाउनाव फैनायजों लोगोसे जोंनि मन'ग्राफ प्रमद बर' सार बिथांनि न'खौबो रङियानिखौ नोंथांमोननो देखायलांनोसै आङो गेटआव दंखासै नै बेनो जाहैबाय प्रमद बर' सारनि न'आ माबायदि नायदों नोंथांमोना ओरै हाबनांगौ बिराद गोजान दै बेलासि फैलायबाय जों 1थासोआवनो ओंखारबोदोंमोन दा बेलासि फैलायबाय आरो ओइ शिब सारनि न'आ नैबेनो रायजोफोर रङिया टाउनाव सफैलाजोबना दंसै नै सेंग्राफ्रा ओरैहाय नायदो न'फोरखौ बे जाहैबाय गार्डेन जाहैबाय बेक नथुन गेलेग्रा हरै बेकग्राउन्डआवबो देखायगोन नोंथांनो न'आ बेनो आरो सफैना नुफैबाय माथो बिदिसो न'आलाय आंलाय सानदोंमोन थाखो थाखो बिल्डिं जागोन खोमानो नाथाय गैया नैबे जाबाय बेकग्राउन्डनि जाहैबाय नै बेफोरबायदिसो नै ओंखाम संग्रा जाहैबाय नैबाव आलासिफोर जिरायग्रा सिखट ओंखाम जाग्रा ओमफ्राय बे किचेन जाहैबाय ओंखाम संग्रा नायदो ओरै सेंग्राफोर उन्दुयो खोमा गासैनो बे सिस्टेम गोजा आरो न'आ ओरै गेलेग्रा दा नुबाय दा रायजोफ्रा शिब सारनि न'खौ माबायदि देखायजोब्बाय आङो बाहेरायाव ओंखाम संगासिनो दङ मोसौबो दंलायबावोसो नोंथां नै मोसौबो दंलायबावोसो नै आलासिफोर जिरायग्राखौ एसे दिन्थिनो नोंथांमोननो नैबेनो जाबाय आलासिफोरजों जिरायग्राया आलासिफोर जिरायग्रा सिलिं होनायखायसो सिङाव हाबना साफा नुदों बाहेरानिफ्रायलाय गालगाबसो दङ जाहैबाय UPPL श्री बर' गासैखौबो नोंथांमोननो दिन्थिजोब्बाय आं रङियानि प्रमद बर' सारनि न'खौहाय दा नोंथांमोना नुनानैहाय माबायदि नांदों कमेन्ट खालामदो गोसोबायदि आरो शेयार खालामदो बाय बाय